खुलुमबाय लोगोफोर नै फुंनि ओंखाम जानोसै सोमनानै ओंखाम जानदो ओमफ्राय नै ना बाथोन पियास होना देदो फानलौ साम साहा पानि लोंखांबाय ओमफ्राय ओंखामबो जाखांलायबाय आरो ओमफ्राय लोगोफोर न'हरिबो लिरस्रांलायबाय आङो बाहेर भितराव न'हरि लिरबाय दंमोन ओमफ्राय दानिया उन्दुना दं जि जोमबो होबाय दं ओमफ्राय नै खासेया गोजौ फैयो आरो खामानि मावबाय नै जा हासबेन्डआ दिनै खामानि मावबाय दङ मानोना सलार बायनाय दंमोन ना जानो मोनसे बेखौनो बुख्लादो माने सिसा गोजा ग्लास दंजोबो बेनिखायनो ससमा होननानै खामानि मावदों आरो बियो मेगनाव हाबनो नागिरना गुरा गुरा जाजोबदों ओमफ्राय बेखौनो दरजा बानायनो नागिरदों बाथरुमनिखौ फ्रेम बानायगोन साइड साइडनिखौ दोनबाय ओमफ्राय गेजेराव ग्लास गोजा ओमफ्राय नैबेफोरखौबो नांगौ नालाय न'आवनो बायना लाखादो आरो नहले बहाथो मालायनाव मोननै बेफोरो ग्लास हानाय बियो मेसिन माबा टाइल्स हानाय ग्लास हानाय नङा टाइल्स हानाय बिदिबो ओमफ्राय ग्लासबो ओरै साइड साइडनि हाजायो बेखौ बायना लादों आरो नांगौना ओंखायनोथ' बेफोरबायदि माबा गोनां बुस्थुफोरखौ बायना लाखादो जोङो ओमफ्राय दा न'आवनो इयो अलब अला माबा बे खामानि मावनो हायो लोगो ओमफ्राय नै फोथारा जोबो खालियैनो दंजोबो लोगोफोर बेलेग जायगायाव मालाय माइ हेरि गायजोब्बाय जोंना गायनो हायाखै दैया रानस्रावजोबलांबाय सिगाङा दैबाना जादोंमोन दा गैया दैयानो मालाय मानसिफोरा गरम बन्दखाय मालाय बोजोंबा दारगाव मावजि पार्क गौरां पार्क सरलपारा बोजोंबा बेरायगासिनो आरो जोंहा नानिबो गोदैना बोजोंबो थांथाव जाया दा सान्दुं गोसाबो गरमजों गथ' गोरलै लाना बोजों थांथाव मानसिजों थांबाबो होनजागोनसो गथ' गोरलै लाना बोजों मा बेरायथिंदो एख' साननाय हनाय गैया नामा दिमा गैया ना बुंजालाबायदों नङा होमबा लोगोफोर मालायफोर थांनायखौ नायनोसै आरो ओमफ्राय जोंहा माने गाबोन बिनानाव बिब' फंबायनि हिन्जावमोना मुसलपुर दारगावआव माने बेरायथारदों आरो न'आवनो गारि दं नालाय ओमफ्राय आंबो नानि गोरलै न'आवथाय देरनायमोनबाथाय थांगौमोन आरो आंथ' माने बेरायनो बिराद मोजां नांखायो लोगोफोर माने सोरबाफोर लिंगौबा जायो आरो थांफानो आं थांनो लुगैयो ओमफ्राय बे आरो जोंहा हासबेन्डआथ' गोजौ थांनो मोजां मोना बेरायनो मोजां मोना आरो आंसो ब्रा ब्रा अबेबा लिंबा थाङो आरो ओमफ्राय बोजोंबो गिदिंनाय थांनाय ओरैनो जाबाङा जोंहा माने ओमफ्राय आंथ' थांनो बेरायनो ओरैनो लुबैबाय थायो आरो जायगानि आंसो बुंबायथ' जों अबाव थांनोबाथाय गरमफोराव माबाफोराव मा बेरायथिं न'आवनो थाबाय बबाव मा थांफिनबाय थानो लुगैयो होननानै बुङो आरो बियो मोजां मोना बियो बेरायनो ओरैनो नङा होमबा खस्थ' जायो गथ' गथाय लानानै माने मेंग्रुङो ओमफ्राय बिदिनो आंखौ नों गिदिंलाङो दानो ओमफ्राय खर' सायो मायो देहाया लोरबां जायो दुरबल दानो खस्थ' जायो खस्थ' होनो मानो थानांगौ न'आवनो जा लोंखाबाय था आरामै सायाव सान्दुंसो माने बेरायहैदों नङा होनबा ओमफ्राय मालाय थांगौमोन नानियावल' देरनाय मोनबा बोसोरसेफोर जानाय मोनबा दाथ' इयो 6 मासानो जायाखै सनाया ओमफ्राय बबाव थांनो मोननो जोंहा मिसिता बेबिया दुगैखांलायबाय नंगौना दुगैखांबाय ओमफ्राय आंबो दुगैनोसै इखौ थाव आरि फोननानै गस्ला गानहोनानै ने दुगैनो स्रां मोनबायना गरमथारना इबो खेलें खेलें मोनो खोमा दुगैना होबा फुंनि संलायबाय आरो लोगोफोर नै दालि रुदों आङो मुसुर होदों ओमफ्राय नै गाइखेर लोंनो लुबैलायबाय नालाय गाइखेर लोंनायसै आंना गाइखेर लोंनायनि माने टाइम थिखना गैया जिखुनु टाइमावनो लोंनो लुबैबानो लोङो आङो नै लाबायखो ओमफ्राय नै हासबेन्डआ जोंहा अनलाइननिफ्राय अर्डार खालामदों आरो सिनि नै कालारा माबानि हेन गुरु मिथाइनि हेन आरो लोगोफोर गुफुर नङा वाइट कालारनि ओमफ्राय गाइखेर माखाबो लोंखांबावबाय आङो आरो बानायनाबो दोनबावबाय लोगोफोर गरमनि थाखायनो लोस्सि बानायनानै लोंगासिनो दं जोंहा गाइखेर माखा ओमफ्राय मिक्स मेंग' मिल्क शेक ओरै जाबाय दं हासबेन्ड फैनायनिसै माने इखौ जालाय माने मोनजाबाय दं माबाय दं जानो लुबैबानो इखौ लायथा इखौ जानो दोननानै ओमफ्राय नै भाजा एवनोसै खांखिलर ओमफ्राय पटल होनानै ओमफ्राय बयलार लाबोनो होदों र' मोनफैथ'वाखैनो आरो ओमफ्राय नै साराया दुंबाय आं ओमफ्राय ओंखामाबो मोनखांबाय आरो रेडि ओमफ्राय नै एवखौबो जानो लुबैथिंलायबाय थ' एवना जानोसै टाइमा 12टा 8 जाबाय लोगोफोर 12टा इसेङाव जाखायो संनाय टाइमा माब्लाबा 1टा बिदि आरो फार्स्ट टाइमाव माब्लाबा बिदिनो एवहोलांनोसै आरो दालिखौ रुग्रोना लाबाय उनाव दा तड़का लगायदो बियानो लोगोफोर माने मैयाबो हर सान अमा बेदर ना जाबाय माने जानायानो जानाय माने साननैल'सो समबार मंगलबार जाया बिनि एखेरायनो बुधबार बिस्थिबार ओरै शुक्रबार पुरा जानाय जायो शनिबार जालायला रबिबार जालायगोन बिदि जानायानो जानाय माने एखेरायनो पुरा जाबाय जानाय जायो
माने हासबेन्ड फैनायनिफ्राय माने लायनाय मानसि दं नालाय जानो लुबैदों माने बिबो लायबाय आरो जोंखौ खुसि खालामनो थाखाय नङा होमबा गावबो बारा जाबाङानो ओमफ्राय आंथ' बुरजा जाखायो आरो जा फिसालायाबो माने अमा बेदरबो जायाखै नालाय ओमफ्राय दाउदैसो होदों ओमफ्राय बिदिनो दा दाउ लाबोनोसै आरो ओमफ्राय जोंबो बिनि सायावनो जाफानोसै आरो मैयाबोथ' दाउ अमा बेदरानो हरसान जाबाय बाबुआव फैनो टाइम जासिगोनानो मा नै फिसालाया मोनफैबाय ओमफ्राय बिबोनां दंना सासे बिबो मोनफैखाबाय आरो दालाय बिसोरो हा हासुजोब्बाय हासुजोब्बाय नोङो उथिबाय नै फिसा हिन्जावा आंहा बिमा बुनानै जाग्राखो दै माखा गारना बावगारा रुनायाथ' रुदों ओमफ्राय दैखौ गारबाय